आलासि न'आव थांनो नागिरदों न'आव थांगोन होननानै जि गाबगासिनो बेग लानायखाय हेलौ लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ लोगोफोर नै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ बिनानाव मोननावनो दङ थाङालै बाबा थाङा इसर थाङा नायलाय ओइ आलासियानो बेबि नायनो थांनो बेबि मैया नोंथांमोननि सिगाङाव बुंदोंमोन आङो जोंहा आयंनि फिसाजो हाबा जाफैनाय दं बिसोरनाव थांनो होननानै दा बिसोरनावनो ओरैनो बेरायना फैनो नागिरदों मुसलपुरनि आयं आरो जोंहा आइनि बिब' असे बिनि फिसाजो हाबा जाफैदों बेयाव बेंसिमारि ना मा होनो बारा गोजान नङा खाथिसो ओमफ्राय आइ थांगोन आं थांगोन सुजुमा ओमफ्राय आबा बिआइलायनो जोंहा बिनानावनि बिफा बाबा जों 6 जन जालांगोन आरो ओरैनो थांनानै साहा लोंनानै फैनोसै फैदा जाथारला नांथारा मैयानिखौनो सिरि सिरि होखोमाबाय नै दाउ गगासिनो एम्फौ लाथा लादों गोरलै दासो गोरलै सिस्टेम गैया नै थांनो ओंखारबोबाय लामाखै ओरै सिदा थांसै खेबसे जोङो जेम्सनि न'आव थांनाया बे लामाखै नानिबो दङ सुजुमानि बिबनां माखासे थांबाय बाम जाजोब्बाय गथ'फ्रानो भिडिअनो गेन्द्रिद्रि उदैया ओरैनो देराखै बियो अमा जानायनो लाइट जोंगासिनो दंबोला जोंथ' दे माबायदि नुदों नै सुजुमानि दख'ना फास्रा मोजां नुदों दे फट' खेबलाय दुब्लि बारियाव मोनहैयाखैनो लोगोफोर नै जोङो थांगासिनो थाबायलांगासिनो आइमोना सिगाङाव जा मोजांखा नै गामियाव फैबाथाय बिराद थांबाय आंबो गामियाव थानो लुगैयो बिरादनो जोंहाबो हौवाना गामि थानाय मोनब्ला गामियालाय दङ दंनाया ओमफ्राय न' गैया होनदों मा होनो आरो न'आबो दङ होननाय दङ ओमफ्राय आरो मा होनो आरो फोरमायनो हाया भिडिअ'आव होनदोब्रा जेंना दं एसे जेंना दङ होनदोब्रा नै लोगोफोर आथिङा नायलाय सेन्देल गोदाना मा अबस्था जाखो नाय मोनबाय लोगोफोर नै जों बेखौ फैदोंमोन बे लामाखै नै बे गामिखौ मा होनो बेंसिमारि होनो गाइसमोन नामा बाय ओइनै दखान दं बिस्रा गथ'फ्रा आक्रमन खालामहैजोब्बाय दखाना मा एसे गाज्रि बिसोरो देलाय इहा आक्रमन इहा गरसेल' लोगोफोर बिस्रानाव फैदों दखान फिसा न' लुगासिनो नै मालाय बावलायसो नामा दिनैसो फार्स्ट टाइम फैदो लोगोफोर माबायदि मोनदों गुरलुब मोनदोंना दिनैसो फार्स्ट टाइम आलासि संलायनो नागिरदों दै लोंदो दै गैयालाय नै नै बेनो जोंहा आयंनि फिसाजो बाथौ दं आलासि जाग्राफ्रा जा जोगो आलासि जाफैखायोलाय जों बाबुआ बेनो बाबु कुकु आइजों मालाय रायलायगासिनो बिबै बायदि मोनदों खोमा एखे थारना इसिं बिराद माबाखौ बिमा दालिम फुलिनि दैया फटिक जाजोब्बाय ओइ मा मोनदोंलै बिसोर सानैया बिराद दुस्थ'खाना आं माथाया गरम खर' गरम जाजोब्बाय बारि बागान ग्रोम मालाय नै बारिफोरखौनो एसे नायलाबायनोसै नै ड्रागन बिफां
दिनैसो नुबाय आङो खाथियाव ओरैनो मबाइलाव नुबाय थायो नै नै फुख्रि औवाफ्रा मा जानो आसुरितसो नै लोगोफोर मा फिथाइ बियो ए मा फिथाइबा बियो नै हे गाइस मा फिथाइ बियो लेथुरा नै मोनदोंबो माथो ओइ थाइसे अ जाग्रा खोमा सेन्देल आलायलायदों माथो ए नै दंसोगारो मा फिथाइबा बेथो नै लिंलाब लिंलाबनो आयु नै ए नै खिबा ए ओइ माथालायना बिता नै ए याव माबा बेरे बाहासो दं खोमालै खोजोमा सोरबा सिनायबा कमेन्ट बक्सआव खिथाहरदो गाइसमोन नै जाग्रा नामाथाय दंसोगारो दंफां जायो खोमालै जायो जायाबा ओरैनो गायगोन नामा थलाय सोङैनि जाग्राबा जाफैनोसै आक्रमन खालामफैनोसै जा दुस्थ'खा आलासि जाग्राफ्रा न'फ्राव आलासि जाग्राफ्रा जा दुस्थ'खा न'फ्राव गैजा रोङा नालाय लोगोफोर मालायनाव फैनानै थङालि बाङालिथार आंहानो गैजा रोङाथारहाय नै लिसु बिबार बारदों खोजोमा नै लोगोफोर बियो माबा कक'आ फ्रुइटनो बेखौ गायदोंसो आरोखि बेखौ थारमाने बिनि बेगरखौ चक्लेट बानायनो चक्लेट पाउडार मोनबाथाय बियो मोननै जात दङनो मोनसेया गोमो जायो मोनबाथाय मोनसेया गोजा जात जायो आं दासो मबाइलाव सार्च खालामना नायखांबाय चक्लेट पाउडार खालामो बेखौ जोंहा गुमैया गायनाय गुमैखौबो दा देखायगोन र' बिराद खेथि खालामो मालाय नै दङ बिफाङा दंसोगारो नैयावबो जि बुरजा ओरैनो जा गिदिर गिदिरखा ओमफ्राय बिराद खोजोमा दङ नै गोमो जातसो खोमा बेगरखौसो बानायो आरो चक्लेट पाउडार कक'आ फ्रुइट थायखायो बापरे बाप लारि लारिनो बोसोराव थारमाने खेबनै थायोनो बियो बेयाव थायगोदान दासो नै लोगोफोर नै बियो गोजा जात नै गोजा जाहांबाय मोनसिगोन मोनबाथाय गोजा जायो आरो साहा लोंसो लोगोफोर नै जोंहा सिंग्रा गरम गरम सिंग्रा लाना फैदो गुमैया उन्दुब्रा बेलाय गुमैया बेनो दे ओइ न'आव दं खोमा ओइयाव मा खालामदों लोंफैदो नोंबो एकदमबारे मिमि जानायाव एम्बु हाबना दं एम्बु खुगा मुथेलायनानै बेखौनो हाननो सेस्था खालामगासिनो सासेया नोंहा गस्लाजों ओरै हाया अरजागोन ओंखाम संनो नागिरदों गुमैया जगार लायजोबनायखाय ओंखाम जालांथिनबाय ओमफ्राय जालांनोसै नै गुमैया ना सायगासिनो मा ना बियो सिलभार न'निनो ना ओमफ्राय नै ना मावा फिसा फिसानो दांनाबा तपस्या करसिसा माबा जादों मा होनो नांजाबासो नायलाय मा फट'निलाय जोबोद गोथाव ओंखाम जादों नै आइमोना दासो जोंहा जाखांबाय बिमा फिसा गुमैया संनाय नै आब'आबो जा गोथाव गोथाव संनानै जाबाय मुरि खान्थाया गोथाव जादों गुमैया संनोनो मालाय गोथाव संनो रोंलायो गुमैया अमा बेदर दालि ना
गोथावना डेभिड On. टेस्टिलाय Heavy tasting. नै लोगोफोर जोङो आलासिनि न'आव दङ आं ओंखाम जाखांबाय बाबाजों आंजों ओमफ्राय आइमोना दासो जागासिनो जोंहा दहाय बिराद घटना जानानै थांबाय जोङो बिनानाव आं लामायाव रिल्स बानायगासिनोमोन आइमोनाबो जिरायबाय थादोंमोन ओमफ्राय न' खाथिनि सासे हिन्जाव मानसि आरो जोङो फाग्लि सानदोंमोन बखिनो मा बखिबाय थानाय ओमफ्राय जोंखौ सोरबा मेरग'नि हिन्जाव होननानै बिराद गाज्रि रायनानै होसोबोदों आरो जोंखौ अन्थाइ खुबैनो होननानै ओमफ्राय रिल्स बानायबाय थानायावनो होसोबोदों ओमफ्राय जोङो गिनानै रिल्सखौनो बानायस्लाबासै जि गिलु बालु खारबाय जोङो गथ' गथाय लानानै ओमफ्राय जोंहा गुमैया बुंहैबाय आरो मेरगमनि हिन्जाव नङा बिसोरो जोंहानि आलासिसो होननानै ओमफ्राय हिन्जावा बिराद गाबफैबाय आरो उनाव लाजि मोनबायसो ना माखोसोथाय मिथिला आरो बेखौनो रायलाय मिनि रायलाय थानानै दसे उनावनो आरो जोंहा सानसुमाया एक्सिडेन्ट जालायबायलाय सिंग्रा बाजाराव थांदोंमोननो ओमफ्राय थांनायाव बिदिनो स्कुटि सालायना फैगासिनोमोननो सानैमोननो बिसोर ओमफ्राय सौग्रुनानै सानसुमानि गारिया बायबाय ओमफ्राय जायबा सौग्रावदों बिसोरबो जखम जादोंनो एसे दुखु मोनदों माने बुरजायानो जादोंनो मेडिकेलाव थांदों ओमफ्राय बिदिनो एकदमबारे हाखु दाखु ओमफ्राय सुजुमा मोनाबो थांनाय जाबाय आरो न'आव जिमानबाबो बिदि एक्सिडेन्ट जानाय खोनाबा बोरैबा मोनोना गोसोआ ओमफ्राय थांबाय सुजुमाजों ओमफ्राय नानि सासे फैफादों थांबाय ओमफ्राय बाबायाबो थांदोंमोन ओमफ्राय दा बाबाया फैफिनबाय आरो साइकेल लांदोंमोन नालाय साइकेलखौ होफैफिनबाय थेला नारदों सानैजों ओइनो सासेया थेला बोदों नै गथ' सानैया हादोंथ' बेबो गथ' सानैया ओरैबायदि दुस्थ'खा हायानो बोरै बोगासिनो थेलाखौ नारगासिनो जय श्री राम सासेया सिगाङाव फैदों थैसिगोनलां बिसोरजों जोंना गारि गाखोग्रा थेला नारनो होबाय गथ'फ्रा थेला बिमाया बोग्रा मोजां मोनदों ना मोजां मोनदों मेंबायलाय स्टेसन मोनफैबाय बागानपारा मोनबाय ओंखारदो थेला दै गथ'फ्रा ओंखारला आयौ दै गथ'फ्रा उनथिंनिफ्राय लादो एबार मा जाखो मावनो थाङा अन्थायाव जाबाय रेलगारि एक्टिं जादों ओइ साइड आबै थांगोला गोलैगोन ओरै फै थांनो ओंखारबाय ओमफ्राय सेन्देला गैबा बिमा फिसा जि लेभेल थांसै दे जालायो थांसै नै बाबुखौ खेबसे देखायबावसै आं थादो दे बाबा दे कक' थादो बाय बाय नायाखैनो नै आब'आ थांसै आब' गुमै दे बाय बाय होनदो नै बाजै बाय बाय बाजै नै ओमफ्राय आइया बेनो आब'नि बिखुनजो जागोन दे एबार दे आं आइ होननायखाय गाहाबो आइ जालायो जोंना बाथ्रा पार्टिया हेलौ लोगोफोर गुड इभिनिं नै न' मोनफैबाय बिनानावमोन न' मोनफैबाय दहायनो मोनफैदों एसे गोबावानो जाबाय दुगैबाय ओमफ्राय गथ'फोरखौबो आथिं आखाइ सुनानै होबाय ओमफ्राय बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ आं गारिखौ एसे देखायनो र' नोंथांमोननो आं दहाय खिन्थानायखौ नै बेनो स्कुटिया गाख्लादों नै बे फारसे बेनो बेनो नों खोनाखै नै बेनो
फारसेनिया गादों फारसेखिनियाबो नै गादों